फरवरी को पूरे त्रिपुरा में मोठा पार्टी का स्थापना दिवस हर्षोल्लास के साथ मनाया गया। इस अवसर पर राज्य भर में पार्टी कार्यकर्ताओं और समर्थकों द्वारा विभिन्न कार्यक्रमों का आयोजन किया गया। इसी क्रम में किला बागमा में भी मोठा पार्टी की ओर से स्थापना दिवस मनाया गया। इस अवसर पर युवा खेल प्रेमियों के बीच खेल सामग्री वितरित की गई, जिससे युवाओं को खेलों के प्रति प्रोत्साहन मिला। कार्यक्रम को संबोधित करते हुए सीएम पूर्ण चंद्र जमातिया ने कहा कि अन्य राजनीतिक दलों ने टिपरासा समाज के विकास के लिए ईमानदारी से काम नहीं किया, जबकि मोठा पार्टी लगातार टिपरासा लोगों के अधिकार, कल्याण और विकास के लिए कार्य कर रही है। उन्होंने कहा कि पार्टी टिपरासा लोगों की पहचान, संस्कृति और भविष्य की रक्षा के लिए प्रतिबद्ध है। इस कार्यक्रम में पार्टी के नेता, कार्यकर्ता, युवा एवं स्थानीय लोग बड़ी संख्या में उपस्थित रहे। स्थापना दिवस के अवसर पर सभी ने टिपरासा समाज के सर्वांगीण विकास के लिए संघर्ष जारी रखने का संकल्प लिया। जे बसाय रमनी दिनै जोङो जे जनै हिमनाय र सेबाबै सारि बुजाबा सिरि थै गोरोंया बाय सारि बुजाव दियो अमा के पहाड़ थमै सारि उनका के मा सफाई दिनै कायसा दिनै परिष्कार माने सिरि बुबा ग्रासनो सिरि पुसारनो निरनि पुसारनो बबि सत सनानाय हिमै चा दबै खरान तिसाय तमनि हाय सामु तांगै तमनि हाय गुबुन पार्टीनि नेता रक चिन भबिष्यमति बर' वान संज्ञा मिनि बुसानो नों हाजार मानिसो मिनि बुसानो नों भबिष्यत सोनानि मुसुं मानिसो बर' सोनानि मुसुंया हालिबाङै परिखानि गासैबो निनि जेखुनु जागाव गासैबो अमाके थुनो दङ दिनै जों टिपरासा पार्टी दिनै आसायमनि साल' हाय गोदान खेथि समाय मा गाननाय जे जागाव दिनै टिपरासानि अधिकार गासैनाय आरो जागा जों ज' टेबो थामसा ग्रा खायलै जबा खायलै होनै समाय मा गाननाय दिनै बिश्राम गन्थ दिनै आदिसिनि जागा नानि नायनानै नगर पन्चायत मुंलङै आरो जागा के बीजेपी खायने र सीपीएम खायने र कांग्रेस खायने र जो कौन सारा यहाँ थी और बिश्राम गन्थनि जागा के टिपरामो थापातिनि जागा दे टिपरामो थापाति छिमिको मासने जा दिनै बिश्राम गन्थ नगर पन्चायत मुंबाइ जागा दखल खायने बागै परिकल्पना खायगा उदिपुर निनि न्यू टाउनशिप प्रोजेक्ट खायनाय राबार प्लान्टेशन खायनाय जायगा प्रोजेक्ट खायनाय होनै थुक एडिसिनि जागानानि परिकल्पना खायनाय जुनाके लेबार बाननानै बागो जों अमा हाइकेटिनि जागाना बादि नायनानै सिरि दंला सिरि बुबारा सिरि दंला दिनै जों सिरि टिपरामो थापाति आखाइमनि साल' सिरि हानि अधिकारनि बागै जों दैबो गोराखे जबाब खायनाय समाय मा ताने एक एनसी जागा फानोथो दिनै एडिसिनि जागा न बरनो या गारि रंला हाय होनो जों जत फरांथि सालायनो नाङा दिनै जों 5 बोसोर कसिनि टिपरामो थापाति 5 बोसोरासो ग्राफ मोनके फायनाय साल' टिपरामो थापाति बोसोरानो कल्पना खायनि दिनै जों समाय मा तानाय ओ रायजोआव जों सुदु एडिसिनि सुदि सासन खाय दंब्ला बोसकान एडिसिनि बांलाया कक साकला गासि एडिसि तो दिनै यागो फायनाय बर' आकाशाव आस्था हिसाबफोर साथों आकाशाव 30 ताफोर साथों बर'नो जों बोसकान 0 के खाय दङ गासि 2028 एसेम्बली इलेक्शन विधानसभा निर्वाचन आ जागाव टिपरामो थापाति रुल खायनाय बागै दाबो मिसिनि जों अ आसायनानि सालसिनि समाय
लाइनाय आजके जे जों मुसुमानि जे जों मानसमानि दिनै बोसारावनो जों जे खायनो मुसुमानि जों खायबोना ताबो जों बर' मासाव दिनै गिलावो जे प्रब्लेम माने खेलाखौबो जे प्रब्लेम माने उत्तर बर्मायाव जे प्रब्लेम माने बर' आगरतलाव दङो दैनि दं लामानि दं स्कुल गाहाम दे हस्पिटाल गाहाम दे बर' साइमाया गागे बर' बाके जेनेबा बै माथोम सिनाय जे अर सिनाय गुरिनाय बंके थाङै कक साइरे गाहायथि कक सामाथेबानो रनाय दल सितंनि सानाय दल तातंनि हिसाव रनाय दल हिसाव फाइसिलिटा लामा हायामोन दङो दैमा थयां दङो स्कुल हायां दङो चिल्ड्रेन हस्टेल ग्रेजुएट दङो रनाय दल गेल फाइसिलि अथच रनाय दल स्टकनि साना मोनसे खायनाया जों त्रिपुरा ट्राइबेल एरिया अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउंसिल PTADC फाइमेलि यागुलो जों सानाय दल सावै मिथिलाव बोसोर साम खायखानो रंनाय आरो जागायाव स्कुल दिनै ताव जमादिया हदायनि गरे एकाडेमि अडिटोरियाम परमा ताव कां दङो सानाय दल सिस्टेम दङै सावै तैफायो दिनै रनाय दल दंनाय बके तानि रमाया जों बतरन दंमा सानाय गा सकक गोबां सालिया जतन मायाव फैलायजा जों गोदान के समाय ताङै चिरिति प्रासाद फायनो अधिकारनो तेइबो स्ट्रं खेल जबा खायनायनि बागै गाना गिरिनि जत ताखक ते बुफुंनो जों सावै माखौ लायनाय आसोनसो जों बुबांनाय आवलथै त्रिपुरा पार्टी तेइबो हाजार बोसोर लावै दंथों